लोगोफोर वेलकाम बैक टू माय चैनल नोंथांमोनखौ दिनैनि गोदान भिडिअ बयनिबो जासिहरनाय थाबाय ओमफ्राय गोदान भिडिअ लाना फैलायबाय ओमफ्राय दायो जोङो एकदमबारे लामा दिंखिया नागिरहैनो नागिरदों आरोना सान्दुं गोसानि दिंखिया मैगं खाहैनो नागिरदों जोङो दायो नै ओमफ्राय दिंखिया खाहैग्राफोरा साथा लाबाय परिसे गरमनि हाबसिगोनबा हाबजाबा था नै जोंना दिंखिया बागाना बेखौ खालामखानोसै नामा ना फैनायाव खानोसै लामा दिंखिया मैगं नागिरहैनोहाय जोंहा ओइथिं बिथोरावसो दंसोयो हनै मोजांनो लेवार थागोन जिबौ थागोन गिलुलु नैलाय इफोरावनो खालाबायनोसै लामा नै लामा सेरथिंजायनो मासिं खाबावगोन बेथिं खालाबायजोबगोन जाला लासे नायो मैगं जानांगौमोन नै इयो मैगं जानांगौमोन थिगसे अबेसे जाबानो मैगं जागोन बियो जानाय नांसिगोन मायो सोरथिं थांगोन ओमफ्राय बेफोरावनो खालाबायनोसै दां नैलाय खान्थ' जिनिखौ खानोसैब्रा बारा बिथोरावबो बोरै हाबनो खाथ'वा आं थांना फैग्रोदो होनबालाय बेफोरावनो खालाबायनोसैनो आयौ सान्दुं मोदानसोदों नुवाखै आं सिमाया ओइहाय थांनानै फैग्रोदों जाहा खाग्रोनोसै नैहाय खालाबायनांगौ बागदावलायबाय आङो ओरैबाय गिलुं हाबखादों सोरबा खानायदांलै बिथिं बारा गैला बिथिं नागिरनायसिम बिथिं बारा गैया बिथिं एसे नागिरबासै जेने तेने नै मुथासे मोनबाय प्लास गायनो हालाय नै एसांनो मोनबाय आयौ नोङा गोलैबाय मोनसे गोलैबाय मोननो रोंबावबाय आय एसे बावबानो थोसिगोन बारा नाङा बारा गिदिर खायाखै Đây này, nó chụp em không thấy nào chỗ này, nó chụp em rung ayo, thật chả là, cái gì bắt chút sập vậy, nó chụp em rung sao, rest là lấy năng bài chính kia khán này rồi bài gì hôm nay sẽ set đẹp ra vậy, rồi bài gì cô rồi chính kia thừa cái ra đạp bên này, đã xem hàng đây xe năng màu của mình, đây là vì hả, vì số năng màu bên này. जि मोजां बार नांदों लामाथिंजाय मानसि थांलाय फैलायखौनो जिरायना नायबाय थादो बारा बिराद मोजां जों थाबाय थानोसै फैफिननोसै जल्दि थांनोसै फानहैनांगौ जोंहा दा खरस लायनांगौ दिंखिया फाननानै बेयावनो जिरायना फानसै नामा लामायाव मुथा खानो दानो लांगोन दा मानसिफोर मेरला लामाथिं थांलाय फैलाय गरम मोनजोब्बाय बाराबो जि मोजांखा जल्दि खायनोसै फैदो सिखारदो जानांगौ दायो मिथिया जागोन ना जाया गोथां जाया लामाथिं नागिरहैबावनोसै र' इथिंजाय ससे लै बिराद मोजांमोन दिंखियालाय दिंखिया खानाया जाहा मोनसाबबाय नै सिमानिया ओमफ्राय
आंनिया बुरजासिनै जाहा मानसिया बुरजासिन नालाय बेसाबो गैया जोंबो हले मोनसे मा जाहा आलासिया नै आलासि फैदों जाहा नै बेलायथो आलासिया जाहानिया नैबे बेलायथो गिदिर जाबाय हाला थांनोसै गरमानो थालायो थैनोसै ओरैबायदि गोबाव खाबाय जोङो जिरायलाय मालाय गेले गेलेसो मैगं खानायाबो हाबनोबो हाया हाग्रायाव जाबायलै थोबाय ने बिराद एसेल' नुथारदों नोंनिखौ वेलकाम टु बेक मालाय सानैल'सो जाहासो मानसि बुरजा जालाय आलासिबो दंबावो दायो हुसि जागोन ना जाया होमबाबो बिसोरथ' हर थालांखागोन ना नोंबो होनहरलाय देलाय होनहरलाय सुम्मा हरलाय सुम्मा हरबो हरलाय बाय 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 नै ओमफ्राय दायो जोंहा खान्थाल गोथां जानो नागिरदों आरो दानगासिनो दं खान्थाल गोथां जानो फानलु सिब्र सामब्राम गुफुर खान्थालजों जानो मा होनो बेलाय फानलु सिब्र नामा फानलु सिब्रसो लाबोदों आङो बे फानलु बे थाइसेया बानलु बोरदों ओमफ्राय बे थाइसेया सिब्र ससेल'सो आं दानदों बिबिया जाहा जि मोजांखा खान्थालाबो नै नुवा गोथावखा बे खान्थाला दे दान खान्थाल गोथां जादों जोंहा दिनैसो हा खेमालि मोनदों आं एसे गिलिर सानदोंमोन बेखौ जाग्राफ्रा Sarap ko